नायनो मोनबाय दा खस्थ' खालामनानै खाथियावनो नायनो मोनबाय एबार बयनिफ्रायबो साबसिन जायगायाव लस जायासैना जोंना नै बड'लेण्ड Mr. Karanakarta, Chief General Manager, NTPC, Bongaigaon. 17 number ko posaigरा बेनो नै ayo bisu ya जोंलाय बिनिसो लाबोगोन मोजाङै दे मालाय सानैबो खेबसेनो ना हेलो खुलुमबाय जोङो बेंगलनिफ्राय एकदम नै दिनै ISPL फाइनालखौ नायनो फैदों जोंहा बेंगलनि फंबायमोन दङ नोंथांमोनखौ बर'लेण्डआव बरायबाय गोजोन्थों बर'लेण्डआव सफैनानै माबायदि मोनखो गोजोन मोनदों नोंहालाय मोजां जों दाखाल नायनानै थांखानायखाना ओमफ्राय फंबाय मोजां दा आसामाव फैनानै बिराद मोजां मोनदों आरो गावनि देश बायदि मोनलायलायो नामा आसामाव फैयोबा एकदम गारिया बुंजोबबाय नै गारि बल नायनो फैनाया मा फैफिनजोबखो जायगा गैला मा फैफिनजोबखो नोंसोरलाय जायगा गैला आरे बोरै बिदिनो जानांगौ मा फैफिनखो नायनो बारा फैबायसो नायनो बाबाय ए मानसिफ्रा माथो जायगा मोनाखै होनदों नोंस्रा नायनोसो बाबाय मोनथारदोंमोन ए दे फंबायमोना मा फैफिनखो जायगा गैला बेसेबां फाननो हाखो गयफोर फाननायालाय गैया जोंना दासिमबो फाननो हाथ'वाखै नामा ना दासो होखादों बारा गोबाव जायाखै जों होनाया बारा गोबावसो ना लेट जाबाय एसे थाब होनांगौमोन 3टाफ्रावनो होनांगौमोन औ हेलौ दे खबर सबर बोरै मोजां गय दखाना नोंनि नामा औ दे बोलो हो मा फैफिनखो ब्रा फंबायमोन जायगाखौ मोनासै माथो जायगा गैया हाबनो हाला जायगा गैया ना मा गामिनिफ्राय फैदोंमोन मा गामिनिफ्राय थिथागुरि हाब मादैयाबो मिस्टि फानहोदों मोजांलै दे बर'फ्राबो रोंदों मिस्टि गोदै गोबाबनि फाननो हादोंना हायाखै फाननो हादोंना हायाखै एसे हाबाय बेसे गोबाव जाखो होनायालाय आङो माबानिफ्राय 12टा ए होमबालाय मोजां टाइमाव होदों फाननो हाबाय बरिया दे बर'फ्रानो लाजोबनांगौ बिदि फाननायखौ दा हमला एसे मानो फैफिनखो बल नायनो फैनाया जायगाखौ मोनाखिसै 1 घन्टा जिरायनानै फैबाय दे बबेनिफ्राय फैदोंमोन आं कसुगाव आयौ एथ' गोजाननिफ्राय फैदोंमोन औ फंबायमोन जायगा मोनासै नामा मोनासै एसे फुङाव फैनांगौमोन दे बाब्रे बाब थैगोनलै नै जोब्बाय नै गैला एसे टीम मेम्बार्सफोरखौ देखायनोसै नै लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिज'रामनि प्लेयार्सफ्रा नै बे जोंनि बर'लेण्डनि एसे नायदो टीमनि ग्रुप फट' बियो ए आंखौबो आयौ दे आखायाव खानोसै बबेनिफ्राय फैदों ब्रादारमोनहा क'क्राझार माबाफोर अर्गानाइजेसन दं नामा गैयाना गावआव गोसो मोजां मोननानै फैदों आरो ना दे बरिया सिख्लाफ्रालाय सापर्टार ना नोंसिनि सापर्टार ना सोरनि सापर्टारफ्रा नोंसोरबो सापर्ट खालामफैदों आरो ना दे थेंक इउ खावगोन दे एसे मोजां खाना हो दे थफसिखौ खुगोनसै ओमफ्राय नै बेंगलनिफ्राय फैदों जोंहा आलासि बिसोरखौ एसे खाना होदो फैदो एसे मोजाङै खाना होदो नै बेंगलनिफ्राय फैदों जोंनि बर'लेण्डआव मोजां नुबाय ना
समायदों खर'आव खानांगौब्रा होमबासो हार्ड डाइ सापर्टार्स नुयोना आखिजायोबा आखिनो हाबावगोन बिटिआर आंनि बायदि बिटिआर दे आखिनोसै दे एसे माने फुल सापर्टार जानोसै आर्टिस्टबो नामा फंबायालाय नङाना जों ओरैनो गासिबो दैजों सुबा खारखागोन दा हा ए दे एसे आखाइ नांबानो खारगोन बोरैबा ओंखायनो बिसलिन फुंखानो आरो थाब खारनायनिनो आरो फारसेथिं खावलायफानाय एबार सिख्लाफ्रा खुदुंनो नागिरबाबो खुदुंनो हानाय नंलालै फैदो थालासो लागायना होबाय फंबायमोनहा सेसलै गैला हाला हाबनो हाला मारै जाबावनांगौ ब्रादारमोन बिदिजों एसे एन्जर गुदुं नागिरनांसिगोन एन्जर गुदुं दूरदर्शन टिभियाव हगारदों नै बाहाय नायनांसिगोन नामा टिभि गैया नामा बाहायलाय ओरै नुदोंना नुवाखै बाहाय नायगासिनो दं नै स्क्रिनानो गोरलैद्रायना नै नायजाया नुवानो बेहायबो जाया एसे गिदिर नांगौमोनब्रा टिभिया फिसाद्राय मैया नों खोन्थाखानानै ओरै लामाजों ओरै फैलायदोंमोन जोङो नंगौना गैया नुवाखै आंबो हाबनो हायासै हार्ड डाइ फेन बिटिआरनि कालार टालार लगायलायदोंमोन रेबन खालायलायदोंमोन नै आखाइयावबो खालायलायदोंमोन ना जायगानोसो मोनाखिसै जाबाय गैला दे गाखोनानै नायसैब्रा आरो ओरै आथिं होनोबो गैला नामा गाखोनो आथिं होनोबो गैला नाय एसे बोखांनि बोखो सोरबा बोखोनो हागोन ना बोखोनो हागोन सोरबा र' बैसे बोखो हर ओरै हागोन दे लासै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदावारि बिथांखौ बरायना लादों साबायखर थाबाय बागुरुम्बा नृत्य परिवेशन करिब आमार नृत्य दल बर' सकলৰ नायनो मोनबाय दा खस्थ' खालामनानै आथियावनो नायनो मोनबाय एबार बयनिफ्रायबो साबसिन जायगायाव लस जायासैना जोंना नै मिस्टार करुणाकरदा चीफ जनरल मैनेजर एनटीपीसी बङाइगाव फंबायमोनहा बबेनिफ्राय फैदों बाक्सानि बाक्सा सालबारि दासो स्टार्ट जाबाय आयौ बिसिबा गावनि नांबायलै बासन खोनासङै खिनानै जाला नै जिराय माराम खाजोब्बाय गैला दासो जोब्बाय नै स्टार्ट जाबाय मा नाम्बारखौ फसायखो जारौमोनहालाय गेलेग्राफोरखौ फसायाखै नामा रावखौबो फसायाखै रावखौ फसायाखै 17
17 मोखां एसे देखायदो दे 17 फसायग्राया आदाया हारसिंल' बाथोनखौ स्रो स्रो जाखुमायोब्रा आराम बाथोन जायै जायै नायगासिनो दं सेट सेट राधा नामा बेलाय सुगासिनो दं 17 नाम्बारखौ फसायग्राया बेनो नै मोजाङै दे मालाय सानैबो खेबसेनो ना फोथार सिङाव गावनो मोना फोथार सिङाव गावनो मोना बम गावनाया नैबे हारसानि खर'आव नांदों ब्रादार मोनहा मा जायगायाव फैदोंमोनब्रा बिजनि माजों फैदों बास भारा लाना फैदों ना माजों फाला नोंसोरलाय भारा नोंसोरनो ज' जानानै नामा ज' जानानै बिसि बुरजा फैदों मानसिफ्रालाय बिराद गोबां माबायदि मोनखो दा गरसेसो सोनो हाबाय जोंनि बड'लेण्ड टिमा मोजां देरहाबाय थादों एकदम बास भारा लानानै फैनाया माने लस जानाय नङा ना लस गैया देरहाबासो लस गैया दा टाइमाव दंबावो ना ब्रादार मोनहालाय गासिबो बिजनि पार्टि नामा बाक्सानि जारौ मोनहालाय खोदोमथला लकेलनिनो ओमफ्राय आदा मोनहालाय बबेनिफ्राय फंबाय मोनहालाय बबेनिफ्राय फैनाय बिजनि बास टीम ना मा बाइकजोंसो नोंना बाइकफ्रा साबसेब्रा सेंग्राफ्रा साब्रै सोर सोरब्रा ग्रुपफ्रालाय मोजां मोनबाय दा ए नंगौ सिख्लाफोर जिरायना लाबोदों ना रंजासिगोन नोंसोर फोथाराव हाबनो मोना फोथाराव भितराव ढुमाबो नुवारे रावबो फोथाराव हाबनो मोना फोथाराव भितराव ढुमाबो नुवारिबो जोंहाबो नै माखासे इन्टारनेशनेल प्लेयार ना इन्टारनेशनेल प्लेयार मा मुं नोंना खिन्थादो आंना मिनु बसुमतारी मिनु बसुमतारी इन्टारनेशनेल बक्सार बर' हारिनिनो ओमफ्राय ब्रादाराबो सचिन बसुमतारी मा गेलेयो आं फुटबल गेलेयोमोन ना मा लेभेलसिम गेलेबा ओरैनो नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेल फुटबल प्लेयार नेशनेल आरो जोंहा दंबावो नोंथाङाबो बक्सार मोनदों नामा ए ओमफ्राय मा लेभेलसिम गेलेया बक्सिंखौ स्टेट लेभेल बुलायनायाव मायाव बुलायो नोंलाय मार्शेल आर्ट्सआव मायाव खमलायनाय बर'नि खमलायनाय ओमफ्राय आरो जोंहा सासे दंबावो प्लेयार जाहैदों आर्सारि गेलेयोमोन मा लेभेलसिम गेलेबा नेशनेल मा नाम बानु नार्जारि बबेनि आं थिथागुरिनि गोजोननाय मोनबाय माखासे प्लेयार्सफोरखौ लोगो मोननानै So now we are going to present first runners-up of ISPL Season 1 organized by Bodoland Territorial Region. The trophy. We now invite Honorable President of Assam Football Association.
First runners-up award will be presented by Mr. Navakumar Dole, President Assam Football Association and MLA from Dukakana constituency. Ronald Borgiani, Megras Basumatari, Mentor Dr. Sangrang Bromo. जोंना वेस्ट बेंगलनिफ्राय गासिबो दंफैयो Performance in फुटबल this मोजां मोनग्रा वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों वेस्ट बेंगलनि बर' नै जोंना आदैया बिराद नायनो मोजां मोनो ना फुटबल ओंखायनो खारनानै फैथारदों नै आरो जोंहा दंबावो नै खुनुरुखुम बड'लेण्डआ मान सन्मानखौ लाखिनो हाबायलै देरहानानै नङाबा ओरैबायदि लासिं सिं जागौमोन ना ओरैबायदि हाजार हाजार मानसिफ्रा फैनानै नायफैदोंमोन बिराद सापर्ट खालामखादों आरो बेंगलनिफ्राय सिन्थाय बर'फोर फैनानै सापर्ट खालामफैदोंमोन बड'लेण्डखौ देरहाबाय गोजोननाय मोनबाय देरहाबाय खुसि जाबाय बयबो पाब्लिकखौ खुसि खालामबाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरो मोनसे खावलायनाय जाबाय बिटिसि सोरखारा जेरैबाबो 1 लाख रां होथारनांगौलै बे गेलेग्राफोरनो मानो होनबा बेयो मोनसे मटिभेसन ना जाहाथे नेक्स्ट टाइमाव आरोबाव मोजां प्लेयार्सफ्रा फैनानै आरो कम्पिटिसन लाफैनो हानाय बायदि आरो टीमाव सेलेक्ट जानो हानाय बायदि बेनि थाखायनो बे मोनसे एनकारेजमेन्ट आरो 1 लाख रां होयोबा माने ओरैबायदि मटिभेसन खालामगोन आरो बयबो बे टीमाव माने सेलेक्ट जानो नाजागोन आरो प्रेक्टिस खालामगोन आरो मोजाङैनो मोजां आरो जोङो गोबांथार इन्टारनेशनेल प्लेयार दिहुननो हागोन जोङो बेबायदि माने मटिभेसन खालामोबा 1 लाख रांखौथ' होथारनांगौ साफ्रोमबो प्लेयारनो नोंथांमोना मा सानो नोंथांमोना ओरैबायदि कमेन्टआव लिर आरो शेयार खालामनानै देखाय बयनोबो आङो दा भिडिअखौ बाहायनो फोजोबबायलै जय बर' हारिनि